we will see all of you जों बुनारक नायदे ता किरिदि जबाचिनि तावबो सांगो जों तेबो थामसां लेन थांनाय जों थिनांगा पाइथागो जेवरो खरक दचिनि बुखरक छाक दुखुमांखा जों इको महाराजा नांसे महाराजा जों खायनो मुजरमनि जेदिनो गडनांगो आंबो बाय महाराजा बाय बबाय नांगो जेदिनो गडनांगो बादिनो खायनो मुजरमनि बुफांग्रा हांसागा हायाखो जों थांनाय कयदिन परिसिन बुखुग्र हाय आबन बागै जय जागा बुखुग्र निसाखौ चक्रब जानाय बुखुग्रनि मुक्ति खिगलायनाय आ जागा महाराजा दङ जों दङ तिनथा बाथ्रा दङ जों जेबो यागला नरक खुलखो जादि आसुखौ सायो जतन थाबाय हामजागना सिबाया फरदम बुंबाय मे आफोरनि गतना न जों पावै थांखायके जों बाङै बिलाइ जायानाय जों अमना मैतो मा खायनाय जे जों सक्सेसनि आजार जे तुजुनि मे आफोरनि गतना न जों मैतो खायमा थांनाय दिनै जों बखा करा नानि जरा ते बखरा जे ताबो जों बोजाखा तगजाखा अमा हाय कन्टिन्यू आइगिनि सिनि चले फैमनि अमनो जों मथांनानि के एकता नो पाइ चिनि बोबाग्रा लामा फुलुमानि ग्रेटार टिप्रालेन जों ग्रेटार टिप्रालेन मान यासा जरा अमा हाय चबा जों खायमा थांनाय चिनि बोबाग्रा आइगि बो बारबा नो अकगनो साउ दिनै जों तेबो नोखा चिनि बुखौर चिनि आमारो जतनो बखा करा खलायै बोसां आगक जा जों आफोरनो साइमाखा जे चिनि दफा yok सानानि लामाव फाइ दं अमा चिनि महारानी हिरावतीनि हा चिनि हा आमा हनै हजाबो दिनै चिनि आमा रक चिनि बुखुक रक दिनै थामसा खलायै चबा खायखा नों आफरो साइमाखा जे चिनि दफा yok सानानि लामाव फाइ दं हनै जे दफाव बोरै yok जतनिसाय आगे जतनिसाय सिगां आगक मा खायके ओ दफा कोनो दिनो अंक्लग तंया दिनै अमचिनि प्रमाण जों आगे चिनि बोरै yok चिनि बुखुक रक अंक्लग तंमानि बागै जों 70 बोसोर 75 बोसोर जे थुंजाक खायमानि ओ थुंजाक मानि yok नानि न फियाव मानाय चिनि बोरै yok दिनै महाराजा तंगो निरक जे ताबो दुख कष्ट तंमानि बोजाक मानि तगजाक मानि न फियाव नानि बागै चिनि बोबाग्रा चिनि बोसकांगो चबा खायनानि बागै चबा खाय दं चबा तेंगै दं दिनै ओ तेंमानि न जों पाया सा जरा कन्टिन्यू मा खायनाय दिनै बर' जुनो फेम लाव खायनाय पाताल कोना आगिनि सिमी फेम लावै फैमानि सुप्रीम कोर्ट सीए केस खायो एनआरसी केस खायो गो बैक बांलादेशी हनै चिनि बुखौरावनो गोबांमा इमाम फुनुखा चिनि द फानो बसिनि सिपियाव मानायफो चिनि महाराजा सा सिपियाव मायाफो हाय हनै गामि आमचाइनि तंकसं लुकुरावनो बुसिया लुकुरावनो फियावदाय हनै इमाम फुनुगै एनआरसी बाय जों जत अतिप्रानि जे वानजि तंनाय दङ रिप्लाइ रहमा हाखे जों जतनि सिगाङाव फायै हारिनाव फांमोनाय हाय हनै जे बरां सावै थौै सुप्रीम कोर्ट रां नाङो हनै सावै फुनक दंमोनि अम तिनि प्रमाणखा जे प्रतिनो बीजेपी ओ जयनिं खायो आफोरनो साइ दंखाबो आं आगि 2014 नि सिमी स्पाइसि खाजा बीजेपी जोंमै बन क्लियर खलाय साइरखा जों आफोरनो सावो जे पाताल कोना अम हायके दफानो फालनाय हाय हनै जों आगि बुसाइमानो सोबो सावो गामियाम चाइनि लोगोरो आफोर जुनो साया सावो दिनै बोबाग्रानो साया सावो बोबाग्रा हानि नफां दिनै बुसिया हनै पाताल कोनानि लगे तंनाय तंक संरकबो मा हखा मा साखा तानि के पाताल कोना बरंनो अम हायके इमान थुनुखा दिनै जों नखा बीजेपी ओ थाङो दिनै बीजेपी नि जे सामानि बिच्छजित देवरमा साल कथां कपथाजाब्र बबुसरिखा पिया दिनै बीजेपी ओ थांखायके सिरिं थांखा अमा हायके पिन्दुलाव चांमा तखा जाखा बुथा जाखा आप्रो हायनो चिनि बुरि बुखौरा गोबां मा रंफ्रे जाखा आप्रो जतनि सिगां बकक सामनि दिनै बीजेपी थांमनि यागल ताबक सिरिं बायखा ब कम्प्रोमाइज खायखा आरो साइमाखा जे ब कम्प्रोमाइज खायखा दिनै दफानो फालनानि बागै छि दफानो हामजांमानि फुलुगु अमा हाय लिडार दिनै परिष्कार साइमाखा जे अम्पि आमचायो बनि समर्थक करिखा दुइयो आमचायो समर्थक करिखा अम बबुसिखा दिनै ब चिनि तिप्रासानो ते फुंडवै मालिया अम कहां के साइमाखा हारिबाङै फायै बाहायके पुलिस बाहिनी तय फायै दिनै
पुलिस नि प्रशासन नि व्यवहार खाइयै चिनि बरमनो चिनि तंकसं लोकरनो चिनि बुखुरनो टर्चार खाइनायनि बागै बरं परिकल्पना खायखा थियाबा चिनि दैयुनि बुखुरो साहस खालायै बसकांगो बासावै फुनुखा जे पाताल कोनानि ओ षड़यंत्र पाताल कोनानि ओ सामुंसायानो जों गासै माखा चिनि बुखुरो बेलेखा हामबाय चिनि बुखुरनो दै बसकांगो करा खालायै मा आगौनाय मा हिनाय जेफ्रो मिराव बुजाबो तक जाबो आप्रो जों मैतो मा खालायनाय जे चिनि लगे बुबाग्रा तंबो होनै बुबाग्रा तंसाक जोंनो केबो मुंसा खायनाया बुबाग्रा जोंनो फियनाय जोंनो फियाव यासा चिनि बुबाग्रा बसनो याकारि थांया याकारि मा थांया अमो बुबाग्रा चिनि बसकांगो समाय तांजा दिनै हानिबाङै आं सानानि मोसौबो चिनि बुखुरनो बोखाग्रा उन्दै बसकां आगौबे जोंबो तंबो बुबाग्रानि लगेबो निरावबो बुखुरनो गहाय नगरा खालायबाय तंनि आं क गोबां साया जतन हामबाय खुलुमबाय था